Mang itu. Kecil. Mana? Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो दिनैबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै होलांगोन आरो आसा खालामनाय थाबावो सोरबाफोर गोदानै हाबसननानै नायदोंब्ला चेनेलावहाय नोंथांमोना भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय थौदो होमबा लोगोफोर दिनै सानसेनि गेजेराव मा मा देखायलांनो हायो नोंथांमोननि गेजेराव जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना थौदो होमबा लोगोफोर माबार अमानि आदारखौ स्रां रुनानै लाखाबाय आं नै लोगोफोर दिंखिया एसे इनिफ्राय माने माइरं एसे ओरै होननानै ओमफ्राय गुसु जानाय बायदि खावखांनानै दोननोसै र' नङाबा गुदुं गुदुं जायोना खामब्र' खानसिनो ओमफ्राय आरामसे माने हखांनानै माबा जगनै जगथामसो हायखांनानै दोननोसै गुसु जाना थासै दा सानजौफुआव होनाय ओंखाम संनायनि सम जालायबाय लोगोफोर सानाबो दसेनो जायोना माने फुंनि ब्रेकफास्ट खालामखांबानो फुंनि साहा लोंखांनानै फुंनिबा ओंखाम गोजां सोजां जाखांब्लानो माने ग्रोब माने सानजौफुनि संनाय जायो आरोना लोगोफोर जोंलाय आरो संनाय खावनायनिनो दिन थांखानायखा हिन्जावफोरालाय बिदिनोसै ना खामानियालाय हिन्जावफोरनिया बिदिनोसै आरो संनाय जानाय बिदिनो आरो लोगोफोरना ओमफ्राय नै आङो खुमब्रा थाइसे लाबोदोंमोन आइ रांगावलि लानिफ्राय खुमब्रा थाइसे फिसा लाना फैदोंमोन आं लोगोफोर बेखौनो सायना लानोसै र' माजों संनाय जायो खुमब्राखौ मोजाङैनो हाफ्लेना लाबाय आं लोगोफोर ओमफ्राय ओजाहा माने ना गोरानखौ होना हरबाय आं दिनै माने खुमब्राजों ना गोरान खारदै जागोन लोगोफोर ओमफ्राय थावजों एसे एवस्रोखाना लाबाय आरो ना गोरानखौ लोगोफोर आङो ना गोरानखौ एवाबाथाय माने जानो सुखुवा लोगोफोर एसेबाबो एवदबनांगोन आरो होमबासो आं मोजां मोनो दै लोगोफोर ना गोरानबाबो आं माने थाव होनानै एसे फिदिं फिदा खालामनानै लाग्रोयो आरो ओमफ्रायसो ओंख्रियाव होयो लोगोफोर ओमफ्राय नै गोजा जालायबाय खामलायलांबायसो खारदै एसे सास्रोनानै संगोन आं दिनै लोगोफोर खुमब्राखौ गेब्लेजोब्बायबो लोगोफोर खुमब्रा गोदै नालाय बारा माने सम नाङा लोगोफोर दसेनो माने खोबाबानो गोदौवो ओमफ्राय ना गोरानखौ एसे होना हरनोसै गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय लोगोसे माने हाइजें बिलाइखौबो होना हरनोसै मोदोमफ्रुनो दाथ' दुन्दिया सुन्दियानि बोथोर नङा नालाय लोगोफोर ओंखायनो हाइजें बिलाइयानो जायो आरोना ओमफ्राय गंगार मस्ला खासिथारा होनो मोनबा एसे मोजां जायो आरो नगा दुन्दिया ओमफ्राय दा नगा दुन्दिया सुन्दिया जेबो गैयाहाय लोगोफोर जोंहा ओंखायनो माने हाइजें बिलाइखौनो स्राय होना हरबाय आरोना ओमफ्राय गोदौबाय थाथोंसै लोगोफोर दसे उनाव मोनसिगोनानो नै मोदोमफ्रु मोदोमबाय ओमफ्राय लोगोफोर मोनसे सौफैलायबाय आरो ओंख्रिया आंना खुमब्राजों ना गोरानजों संखांबायमोन आङो ओमफ्राय बेयावनो नै लोगोफोर ना बेदर एसे बायनानै लाबलायबाय बोराया गावनि आन्था आंथ' जाया नालाय जिहेथु गावबो माने गोबावजों खेबसे जानो लुगैयो आरोना जाग्रा मानसि आं जायादो मा जादो बोरायाथ' मोनजानांगोन ना नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दायो बोराया बेदर एसे बायनानै लाबबाय गावनि आन्था माने फिसालाफोराबो अब्ला माबा मलाबा दरफा दरनै जायो आरोना ओमफ्राय नै सुनानै लाखाबाय एवना होनोसै गोथावनो आं जायाबाबो बिराद टेस्टि एवनो रोंगौ आं लोगोफोर बोरायनो ओरैबायसा एवना होगोन बोराया जोबाबो सिखारनाय नङा दिनै लोगोफोर संहोलांबाय थानोसै र' खुमब्रा ओंख्रियाबो नै मोनबायानो ग्लब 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 गोदौगासिनो साराया दुंबाय लोगोफोर ओमफ्राय आङो जिरा गरनैसो गारना होनोसै ओमफ्राय दायो उननानैबो होबावगोन ओमफ्राय गथाखौ होना हरग्रोबाय दायो लोगोफोर ओमफ्राय लोगोसे तेजपातबो हरगोन ओमफ्राय बरिया एवनांगोन दिनै लोगोफोरनो खोनायलांबाय खुगायाबो माबा होननांगौ माबा होनफ्लांलायलाङो लोगोफोर ओमफ्राय नै तेजपातआ आंना खामथाबलायलांबाय नोंसोरजों रायलाय मोजांथार बेदराबो मेजेम गोनांनो फ्रेम बेरलायबाय नै लोगोफोर मेजेम गोजा ओमफ्राय आलु गुन्दै एसे होना हरनोसै सामसनि हरगोन आं आलु गुन्दैखौ लोगोफोर अमा बेदराव आलु गोसा नङाबाथाय मोजां मोनाना ओंखायनो सामसथामानो हरनाय जाबाय आरोना ओमफ्राय नै लोगोसे मस्ला जिरा उननाय आरोना बेखौबो माने भयाम दोननायनि जेबो माने भयामाबो गैया जाना दं लोगोफोर प्लास्टिकआवनो दोननानै जागासिनो ओमफ्राय बेखौबो माने सामसनि मानि होना हरनोसै आं
बरिया नुबाय दै होना लानोसै एसे जि मेजेम ओंखारदों बेदराव दै होना लाबाय लोगोफोर ग्लब ग्लब गोदौबाय थाथसै ओमफ्राय दासान्दि सोलिबाय थानाय भाइरेल भिडिअनि सायाव फंनैसो रायलायलायनोसै ना लोगोफोर बैजोंबो सिनायजानाय बैजोंबो मिथिजानाय इउटुबार फेसबुकनि कमेडियान खालामनाय रसमा ब्रह्मआ फैफिनबाय होननानै बिराद दावरावना मानसिफोरा लोगोफोर बेनिफ्राय मैयानिफ्रायनो बिराद भिडिअ नुगासिनो दं आरो आं फेसबुकावनो जा इउटुबावनो जा नुगासिनो दं आरो बयबो मानसियानो माने शेयार खालामदों आरोना रसमाया फैफिनबाय ओरै होननानै आरो खायसे खायसे मानसिफोरा बिराद गोजोननायबो फोरमायदों दे फैबायबा हामबाय हौवायानो बोजबनानै लानो नागिरखादोंमोन मादोंमोन राजि दङ मा दङ ओरै होननानै बुहुत मानसियानो माने बुंदों आरोना ओमफ्राय जोङो दायो एक्सुवेलि बेफोरबायसा माने फैफिनबाय होननानैबो जों साननानै लानो हायाना ओमफ्राय दायो बेंगालरनिफ्राय हमनानै हरदों होननानै बुंदों आरोना मानसिफोरा बुहुत मानसियानो ओमफ्राय लोगोसे बेंगालरनिफ्रायबो बुंदों होनदों आरोना इनिफ्राय लोगोफोर दायो जोङो रसमानि खुगानिफ्राय बा रसमानि फिसायनि खुगानिफ्राय मिथिया जासे जों रसमाखौ फैदों होननानैबो जोङो बुंनानै लानो हाया बा बुंनो हाया आरोना फुल माने रसमानि खुगानिफ्राय मिथिनांगोन आरो जोंथ' दायो मिथियाखै बिथांखौ हाबा जामारदो ना मादो ना बबावबाफोर थांनासो दंहैयोमोन कम्पानि सम्पानि बेफोरबायसा आरोना ना माबाफोरसो मावनानै जाहैदोंमोन बेफोरबायसा बहुद सोंथि आरोना दायो हाबा जामारदोंमोन ना मादोंमोन बेफोरखौबो रावबो मिथियासै आरोना जायखिजाया खारदों खारनानै सिरि आरो बिथाङा जि जायगायाव दङ बे जायगायाव सिरि थाहैदों आरोना फेसबुक बा इउटुबनि गेजेरजों जेबो फंसेबो राव बा मेसेजबो माने लिरनानै खोन्थायाखै आरो आजि आं हाबा जाबाय जे आं माबाबाय बेफोरबायसा माने खोन्थायाखै आरोना ओमफ्राय लोगोसे माने हौवाया बुंदों आरो दाबो फैबा हौवायाबो माने हाबा जाहैथारबाय बा माबाबाय बेफोरबायसा माने भिडिअनि गेजेरजों बुङाखै आरोना जायखिजाया थांदोंमोन फिसाजोखौ लोगो हमनो फिसाजोआ गाबबाय दं बेफोरबायसा बुहुद भिडिअ होदों आरोना ओमफ्राय दायो हाबा जादों ना मादो बिथाङाबो माने फोरमायनानै लाहराखै दायो न'आव फैनानैब्लाबो बिथाङा हाबा जादों ना मादो रावबो माने मिथियाखै आरोना आरो रावबो भिडिअबो लाबोनो हायाखै बिथाङा हाबा जादों बा न'आवबो फैफिनबाय ओरै होननानै न'आव फैफिनबाय होननानैबो रावबो माने भिडिअ लाबोनो हायाखै आरोना ओमफ्राय दायो उनावसो मिथिसिगोन माबायदि जायो ना मा होनो लोगोफोर नोंसोरजों रायलाय नै आंना अमा बेदरनि दैया रानलाय लांबायहाय लोगोफोर जि बरिया रानबाय ओमफ्राय एसे फोरानबावगोन आङो बिदि दै दोना आरोना एसे फोरानबावना बरिया ओमफ्राय माबा मा होनो हाइजें बिलाइ मोदोमफ्रु होना हरनोसै हाइजें बिलाइ होना हरनायाथ' मोनसे हुदा रखमसो जाहैबाय आंना लोगोफोर होना हरनोसै ओइ बोराय अमा बेदर साखिनांगौमोनहाय आंथ' जाखाया नालाय साखिखायाबो ना मोनबायहाय लोगोफोर नै रानथारबाय रानथारनो होनोबो हाया मेजेमानो रानाबो राना नै एवबाबो जाबाय थेवबाबो गथायनानै हरबाय बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसननिफ्राय फोसाव बिलाइनि गेजेरजों दिनै मिथिहोबाय आरो फेसबुक खुलिनाय लोगो लोगो बिथांमोननि फोसाव बिलाइखौ नुदों ओमफ्राय आंबो गोजोननाय मोनदों जिहेतु बिथांखौ मोनबाय बेंगालराव बिथाङा दंहैयोमोन दा बेंगालराव थाहैनायखौ हमनो मोनबाय आरो बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसन बिथांमोननि नाजानायाव जोंहा इउटुबार रसमा ब्रह्मखौ हमनो मोनबाय आरो जिहेतु बिथांखौ गाहामैनो गाहाम हमनो हाबाय 5 तारिखआव हमनो हादोंनो आगस्टनि 1 ओमफ्राय दिनै गुवाहाटियाव न'खरनि सोद्रोमाफोरनो गथायबाय आरो Mami to. Fixing him. Mami ya.